नाया गारलायखागोन होनो एसेबाबो रटेसन जालायखागोन होननाय मा बुंनो खननै जालाङो। हेलो गाइस, वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल। स' नोंथांमोना मारै दङ? आसा खालाम बयबो मोजां दङ लोगोफोर। स' दिनै नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ फिन गोसो होदों खनसे स्रायै बरायग्रोबाय। स' लोगोफोर, दिनै मोननैसो गोदान आपडेट लाना फैलायबाय। स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। थ' बिदिबा जों भिडिअखौ स्टार्ट खालामसै। लेट्स गो। भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां नोंथांमोननो मोननैसो खोथा फोरमायग्रोनि आरोना। दिनै जोङो भिडिअखौ बानायो, दिनै भिडिअखौ जों आगारो, एफा खस्थ' खालामनानै भिडिअ खालामनानै एडिट खालामनानै जों आगारो। नाथाय दिनै जोंना साबस्क्राइबार थाबाबो दिनै भिउसानो फैनो नागिरा मालाबा। दिनै सानसे गाहाम जालाङो, 50-60 100 गाहामल' भिउस फैयो। मा जागोन लोगोफोर बेबायदिबा? दिनै मानसिफोरना मालाय 1 घन्टाफोरावनो 10,000 15K बेबायदि थाङो आरोना लोगोफोर। स' जोंहा एसे दुखु नाङो आरो बिदिबा। स' गाइस, नोंथांमोना अनना भिडिअखौ नायनानै हो, शेयार खालामनानै हो। दिनै नोंथांमोना भिडिअखौ नायनो टाइम गैयाबा दिनै प्ले खालामनानै दसे समबाबो दोना आरोना लोगोफोर। स' नोंथांमोना भिडिअखौ नायबाबो जों मटिभेसन जायो, दिनै भिडिअखौ खालामनो गोसो जायो आरोना। दिनै भिउस फैयाबाथाय दुखु नांनानै जों भिडिअखौनो खालामनो गोसो जाया। स' गाइस, जेखिनि हक जों भिडिअखौ स्टार्ट खालामसै। स' लोगोफोर, दिनैनि फार्स्ट आपडेटआनो जाबाय नै, नायदो मा बुंदों। सानै गथ'नि बिफा बिष्टु राभाया सासे गथ'नि बिमा दिप्या मुसाहारिखौ लानानै खारबायनो अबा। स' लोगोफोर, दिनै बिदिबो जायो आरोना। दिनै सानै गथ'नि बिफाया दिनै सासे गथ'नि बिमाखौ लाना ब्लडनो दिनै बोराय बुरि जाखानानैबो दिनै दोनखारलांबावो नुदों नों लोगोफोर। सोरबा एसे बुरिया सोरबा सेंग्राजों खारबायनो, बा सोरबा सेंग्राया सोरबा बुरिखौ लाना खारबायनो, बिदिथ' जों बहुद खोनाबाय थायो। नाथाय दिनै गथ' गोनांखायानो गथ' गोनांखौ दिनै लानानै ब्लड आरोना लोगोफोर। मा जाबावगोन दिनै जोंनि संसाराव? बर' हारिनि गेजेराव दिनै खालि दोनखारनाय, सोरबा बोराया सोरबा बुरिखौ लाना ब्लड, सोरबा गथ' थाखानायानो गथ' गोनांखौ ब्लड लानानै बिदिनोसै आरो एकदम लालाय गारलाय ओरैनो गानाव गैया, गारलाय नाया गारलायखागोन होनो एसेबाबो रटेसन जालायखागोन होननाय गाना। थिग बे गाना एरनो खनाखै, दिनै बैफोरखौ टारगेट खालामनासो दिनै बे गानखौ खनदों आरोना लोगोफोर। स' लोगोफोर, आरो नेक्स्ट सेकेन्ड आपडेटआनो जाबाय नै, बेखौ नुदों। बेबो सोरजोंबा खारना दंहैयो आरोना। दिनै बे सावगारियाव नुनाय नैबे गथ'खौ नायोब्लाथ' दिनै बिथांनिया अलरेडि 4-5 बोसोरनि जानाय गथ' हिन्जावसा दंमोन आरोना। दिनै बे हिन्जावसा गथ'खौ दिनै लांफानानै दिनै बिथाङा अबा दंहैयो आरो खारनानै सोरजोंबा। स' दिनै जोंनि गेजेरावल' मानो बिदि जायोना, खालि खारनायल' आरोना लोगोफोर। मा बुंनो, निउस खुलिबानो खारनायल', फेसबुक नायबाबो खारनायल', बायदि खालि खारनायल' आरोना लोगोफोर। मानो खारो एफाग्राब? ना गावनि हास्थायनाय बायदिखौ मोना नामा? ना बले गावनि मन पसन्द बायदि हौवाफोरखौ मोना नामा? बेनिखायनो दिनै बिथांमोना लालाय गारलाय आरोना लोगोफोर। बेबायदि गावनि गथ'फोरनि सायाव दिनै अननाय गैया। दिनै लाइफआव हाबाया खनसेल' जायो होननो थांबा आरोना। नाथाय आजिखालिथ' मा बुंनो, खननै जालाङो। दिनै बेखौनो दिनै जोङो हाबा जानानै मोजांबाबो गाज्रिबाबो दिनै बे हौवाजोंनो थायालाबा दिनै गारनानै बेलेगाव थाङो जों। बेबायदि बहुद केस नुबोबाय आरोना लोगोफोर। नाथाय हिसाबावथ' दिनै बे हौवाजों हाबा जाबाय, दिनै मोजांबाबो गाज्रिबाबो दिनै गथ' खांबाय, दिनै बिथांजोंनो दिनै थैस' थांस' दिनै रायजो जानांगौमोन आरोना लोगोफोर। नाथाय मा बुंनो, आथिखालनि मुगाया दिनै बेबायदि जाबाय। दिनै आजिखालि बेबायदि रावबो पेसेन्ट गैला जे दिनै बेजों सैसोना जागोन, बा दिनै दुखु दाहा जों खस्थ' खालामना जाबावगोन, दिनै बेबायदि गैला आरोना दिनै संसाराव। माने गथ'फोरनि फिउचारखौथ' बाद हो, गावनि फिउचारखौनो सानबावला आजिखालि, बेबायदि जाबाय आरो। स' लोगोफोर, दिनै भिडिअ एसांनोमोन। जास्ट नोंथांमोननो मोननैसो खोथा शेयार खालामनो होनना फैबाय। स' नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनब्ला अनना भिडिअखौ लाइक खालामदो, शेयार खालामदो। आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांदो। आरो बेल आइकनखौबो अन खालामना लादो, जाहाथे आं जेब्लानो गोदान भिडिअ लाबोगोन अब्लानो बे गोदान भिडिअनि फार्स्ट नटिफिकेसनखौ जेन नोंथांमोना मोननो हायो। स' गाइस, नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनगोन। बाय बाय।